खुलुमबाय सिबिनां बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बोहैथि दाननि 13 खालार खालि मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर'नि थै सावथुनखौ कुसुगाव ओनसोलनि सिङाव थानाय जलेश्वरी फिल्डआव रिलिज खालामनाय जासिगोन। बिनिखायनो बै सानखालि नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बर'नि थै सावथुनखौ नायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बयखौबो लोगो मोनगोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। गोदोनि जाथायफोरखौ नोजोर बोनानै जोंहा दा मोनसे आबुं सावथुन दिन्थिनो थांगासिनो दङ। बिनि मुङानो जादों बर'नि थै। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसुगाव जलाइस्रियावहाय बे सावथुनखौ दिन्थिनो थांगोन। बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ फैगोन होननानै आङो मिजिंथिबाय। बे सावथुनखौ सुजुदों मिस्टार रोंसार मुसाहारि आरो बिथोन होदों सपन कुमार ब्रह्म। आरो बेजों लोगोसे जोंनि बर'नि थैनि टीम गासिबो गावनि जिउ खस्थ' मेंनाय बावसोमनानै बे सावथुनखौ 1.5 बोसोरनि उनाव कमप्लिट खालामनाय जादों। बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोना हेफाजाब होफैदो आरो बे दिनखालि गोजाम गोदान गासिबो आर्टिस्टफोरखौहाय लोगो मोनजोबगोन। बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोना फैनानै दसे समबाबो गावनि बेसेन गोसा समखौ होफैनानै हेफाजाब होफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।